हेलौ गाइस नै जोंहा सान्दुं दुंलायबाय बरिया कालार देखायहरनोसैलाय आङो नायदो सान्दुं दुंलायबाय माइफ्रा बेसे मोजां नुहुरो सान्दुं दुङोब्ला दा न'आव थांगासिनो दं आं सराइबिलिखौसो फैदोंमोन दाखालिनि खरस नाङै मेलायाव खरस नाङै खरस हैफिनदां दायो सान्दुं दुंबाय बरिया जासिगोन खयदिन दुंगोन जाखो ना आरो हाबावगोनसो जाखो मिथिला आरो जायगाफ्रालाय मोजां कालारफ्रा साइज नुहुरलायबाय सोमखोरनो नायलांबाय था लोगोफोर गारि माबानायानो नै हाजो सालायजाबनायानो बेखाय लासै सालायदां दायो नै आं फैसा दाफ्राय मोनबाय एसे दंबावो गोजानैनो गामिया मोनगोन 1 किल'मिटारसो थाबावगोन एबारनिफ्राय थान्दा बोथोर फैसैलाय बरिया गुदुं गुदुं गानदो बेरायदो सुदेम थान्दानो बबाव थाङो गानफब जोमफब थांदो कालसारफ्राबो मोजां जागोन थांलाय फैलाय गोजां बोथोराव गानफब जोमफब केसादाब्रिनि अभारफ्ल' बियो नायलांदो नायलांगासिनो नायलां मोजां नुयोबा लाइक हर शेयार हर कमेन्ट हर बे आदिबासि गामि आरो बे गावसोर दखान जाग्रा आदिबासि दखान जाग्रा नायलांबाय था जेबोखौ माने नायलांबाय था लामाफ्रानो लाजाला गाज्रियानो फैबाय नै जायगायावनो सुख्ल' सुख्ला हेब खुबे बरिया एबारनिफ्राय बर' गामि मोनबाय मोनहां जाबाय मोनथारसै नै बावा सासे गाखोबावगोनसो दा
गाखोयो गाखोफैदो आजलासियाव थांखादोंमोन ना जाम्बि बेसे समायना नै जायगाफ्रा जाबाय बर' गामि मोनहां मोनहां जाबाय मोनथारसिगोन बोराया बहाय दं थांबाय न'आव एबारनिफ्राय मोनबा बर' गामि पाराया बर' गामि मोनबाय एबार थिनालि मोनलायबाय जोंनि बर' गामि थिनालि बाग्राबारि थिनालि एबार जोंनि न' मोननोसै एबार जोंनि न' मोनबाय जोंनि न' मोनबाय जाथ'बाय लोगोफोर